So dinayni आंनि भिडिअ'आ पेन्टोप्राजोल ओमेप्राजोल आरो एन्टासिड जेल बेनि सायाव बेखौ जों माब्ला बाहायनाय जायो आरो बेखौ माबायदि जानांगौ बेनि साइड इफेक्ट बेनि सायाव नायलांबाय थादो नोंथांमोना माबायदि जायो। So पेन्टोप्राजोल आरो ओमेप्राजोल बेखौ जोङो मेनलि जोंनाव जेब्ला गेस जायो अब्लाथाय जों बेखौ बाहायनाय जायो गेस्ट्रिक जानायखौ होबथानो थाखाय बेखौ बाहायनाय जायो जेब्ला जोंनि उदैयाव बांद्राय गेस बायदिसिना जायो अब्लाथाय जोंनि गेसखौ रिलिफ खालामफिननो थाखाय बेखौ सानसेयाव गरसे जानांगौ आरो बेखौ ओंखाम जानायनि सिगां 1 घन्टानि सिगां जानांगौ। ओमफ्रायो जुदि नोङो बांद्राय गेस जादोंबाथाय ओंखाम जाखांनानैबो जाजायो खिन्थु जेब्ला जोङो खालि पेटाव जायो उदै खालियाव जायो अब्लाथाय बियो साबसिन खामानि होयो। खिन्थु बांद्राय गेस जाब्लाथाय जोङो ओंखाम जाखांनायनि उनाव जिखुनु टाइमावनो जाजायो खिन्थु सानसेयाव गरसेल' जानांगौ। बेयाव माखासे साइड इफेक्टबो दङ जों मोनदों होननानै जानला मोनला इउज खालामनाङा। बांद्राय गेस जाब्लाथाय जानांगौ खिन्थु एनि टाइम जाबाय थानांगौ बे खोथा नङा। बेखौ जों बांद्राय लाबाय थाब्लाथाय जोंनि लिभारा गाज्रि जायो आरो उदै सानाय बिदिनो डायरिया कनस्टिपेशन बेफोरबायदि जायो। ओंखायनो जोङो मोनदों होननानै बारा लानाङा आरो मानसिफ्रा सम पेन्टोप्राजोलखौ पेन 40 आरो PND होननानैबो लिरनाय थायो सानि बाख्लायाव कनफिउज जायो मानसिफ्रा। बेफोर गासिबो पेन्टोप्राजोलानो बेखौ अबेबा बेनि ब्रेन्ड नेमआ पेन 40 आरो PNDE आरो PNP लिरनाय थायो कागजाव बाख्लायाव। बेयो जों बेफोर गासिबो जों जेब्ला गेस जायो अब्लाथाय बाहायो। आरो ओमेप्राजोलाबो अबेबा अमिल' लिरनाय थायो मानसिफ्रा कनफिउज जायो। ओंखायनो बेफोर गासिबो गेसावनो माखासेयाथ' मिथिखायो खिन्थु माखासे मिथियैफोरनो आं खिन्थाना होनाय जाबाय। आरो बांद्राय गेस जाब्लाथाय जोङो एन्टासिड जेल होननाय मोनसे मोनो बथलाव बेबो जोंनि गेसखौ रिलिफ खालामनो थाखायनो बेखौबो बाहायनाय जायो। जोंनाव बांद्राय गेस जाब्लाथाय जों बेखौबो लाजायो। बेबो ओंखाम जानायनि सिगां आरो ओंखाम जानायनि उनावबो जाजायो जुदि नों बांद्राय गेस जादोंब्लाथाय। बेयो एन्टासिड जेला जुदि नोङो 18 नि एबभबाथाय 2 सामस खेबथाम जानांगौ दिनावहाय आरो नोङो 18 नि गाहायबाथाय 10 ml सानसेयाव खनथाम जानांगौ। आरो माखासे मानसिफ्रा गेस जाब्लाथाय नारें सेबनानै लोङो। गेस जानायाव नारें सेबनानै लोंब्लाथाय जोंनाव बांसिनसो उदैयाव हाइड्र'क्लरिक एसिडा बांसिनसो जानानै बांसिनसो गेस जाहोसिनो। ओंखायनो नारेंखौ लोंनाङा गेस जाब्लाथाय। जेब्ला जोंनाव जुदि जानानै उदैया बारा जायो अब्लासो नारेंखौ जों इउज खालामनांगौ। गेस जाब्लाथाय जों नारेंखौ जादेरना होनाङा बांसिनसो गेस जायो। दिनैनि आंनि भिडिअ'आ एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ मोजां मोनगोन होननानै एसेबाबो नलेजेबोल जागोन होननानै आं आसा खालामो। बांसिन मानसियानो ओमेप्राजोल पेन्टोप्राजोल एन्टासिडफोरखौ मिथिखायो खिन्थु जाय मिथिया बेनि थाखाय आङो फोरमायनानै होनाय जाबाय। गोजोन्थों बाय।